जों दा बिदिब्ला बर'दिना मा बेनि सोमोन्दै सावरायनायनि सिगां एसे आर'ज खालामनि। हे सोरगोआव थानाय सोरजिगिरि आफा इसोर, नोंखौ हामबाय होनो, खारन नोंहा हामबायनानै बाख्नाय जाथावथाव इसोर। गासै जोंनि मेगनजों नुनाय मानि गासैखौबो सोरजिग्रा इसोर, नों खांगिरि इसोर, नों जिउनि बिगोमा, गासै सोरजिनि बिगोमा। सान अखाफोर, हा, दै, बार, मानसि दुमसि, जिउ जुनार, दंफां लाइफां सोरजिग्रा इसोर, नों खांगिरि इसोर, न्यायनि इसोर, सैथोनि इसोर, अराय सम थाग्रा इसोर। नों बादि बिफाखौ बे बेंगालुरु नोगोर बादियाव फैनानै नोंनि सोमोन्दै सावरायनो, नोंखौ खुलुमनो, बाख्नायनो बे खाबुखौ मोननायनि थाखाय आफा नोंखौ हामबाय। नोंसोरनि लागै बासायग्राया दाबिदनि नोगोराव सारि जाबाय, बियो ख्रिस्ट फोरबो। बेयाव गोबां बाथ्राया बे गोजाम रदाय बर' बाइबेला जाहा बर' थुनलाइ आफादा जोनोम मोननाय गेवलांनायनि सिगाङाव लिरनायखाय बे बर' भाषाखौ आं माने जों रायलायबोनाय भाषाजों गोरोबा मोनो। दासो जोंहा कलेज इउनिभारसिटि सहैनानै बर' रावा मोजांसिन जालांबाय। बै गोजाम भाषानिफ्राय जों खोनादों बा जों फरायनानै खोनानो मोनदों। मा होनदों बियो जे एन्जेल एबा आरफुआ फैनानै बुंनाय बाथ्रा, सोरखौ बुंनाय? मेन्दा गुमग्रा लावखारफोरखौ बुंनाय। मा होननानै? जे दिनै नोंसोरनि थाखाय मोनसे गेदेर रंजानायनि गाहाम खबर आं नोंसोरनो खोन्थादों। बे जाबाय दिनै दाबिदनि नोगोर। दाबिदनि नोगोर माने बेथलेहेम। बेयाव नोंसोरनि लागै जोंखौ पापनिफ्राय उद्रायग्राया सारि जाबाय, बियो ख्रिस्ट फोरबो, थारमाने जिसु ख्रिस्ट। आरफुआ मेन्दा गुमग्राफोरखौ बुंनाय बाथ्रा आरो आरफा खोन्थाफैदों बियो मोनसे जोंनि थाखाय गाहाम खबरनो, रंजानायनि खबर। मानो? 11 भार्सआव बिनि एन्सारा दोङो जे नोंसोरनि थाखाय सासे मानोना दिनै नोंसोरनि लागै बासायग्राया दाबिदनि नोगोराव सारि जाबाय। बासायग्रा थारमाने सेभियर, त्राणकर्ता, असमिया बाइबेल त्राणकर्ता होनदों, सारि जाबाय। सोरनि नोगोराव? दाबिदनि नोगोर। दाबिदनि नोगोरानो जाहैबाय बेथलेहेम। बेथलेहेमा जेरुसालेमनिफ्राय खोब सम्भब 12, 13, 14 किल'मिटार जागोन। आं खनसेल' थांफेरनायखाय आंनि आइडियाव बेबायदि जेरुसालेमनिफ्राय। आरो बेथलेहेमनिफ्राय बे सेफार फिल्ड होनना बुङो, जेराव बोरमा मेन्दा गुमग्राफोरा हरावहा बोरमा मेन्दा हराव नेबाय थादोंमोन। बै समावनो सोरगोनिफ्राय सासे आरफुआ नुजानानै बुंफैदों बे बाथ्राखौ, जायखौ नोंथांमोना सायख'नानै होदों। जे दिनै नोंसोरनि थाखाय गाहाम खबर आं नोंसोरनो खोन्थानो फैदोंनो, बेनो जाबाय दिनै बासायग्राया सारि जाबाय, दाबिदनि नोगोराव सारि जाबाय, बेयो ख्रिस्ट फोरबो। सेफार फिल्ड होनना बुङो, बेयो बेथलेहेमनिफ्राय आरो 2 किल'मिटारसो गोजान। आंनि आन्दाजाव बेथलेहेमनिफ्राय एसे सा सानजा जानानै थाङो आरो। माब्ला बुंनायमोन बे बाथ्राखौ होनोब्ला जों खोनानानै बुजिबाय, जिसुआ जेब्ला सारि जायो, थारमाने सम मायथाइ हिसाबै साननो थाङोब्ला फार्स्ट एडि ख्रिस्ट मायथाइनि गिबि बिलिफां। अबसे बेयाव टाइमखौ होआखै, साना हरनि खैथा बाजिखौमोन। बे सानाव गोलैगोन ना हराव गोलैगोन जों हमनो हाया, नाथाय बा हराव होनना बुंदों। असमिया बाइबेलाव, बर' बाइबेलाव बेयाव मेन्दा लावखार होननानै सोदोबा गैया। असमिया बाइबेलाव मेररखिया सोदोबा दोङो। आरो इंलिस बाइबेलाव सेफार्ड माने मेन्दा लावखार। बिसोरनि सिगाङाव थांनानै बुंहैदों। बे जाथाया बोरै जाखो होननानै जों जेब्ला नायोब्ला आं असमिया बाइबेलाव फरायनानै इजिसिन मोनो। जा असमिया ইয়াত কিছুমান অসমীয়া ভাষী লোক আছে বুলি মই শুনিছোঁ, কিন্তু মই ক্ষমা খুজিব লাগিব, কাৰণ সময়ৰ নাটনিৰ বাবে মই অসমীয়াত ক'ব নোৱাৰোঁ। কিন্তু অসমীয়া বাইবেল পঢ়িবলৈ চেষ্টা কৰিম।
बेयाव जेब्ला जों नायो लुक चैप्टर 2 verse 1 आव नायोब्ला जि समाव जिसुआ जोनोम जादोंमोन बै समाव इजराइल बा पेलेस्टाइन गासैबो माइनर एशिया रोमनि सिङावमोन जेरै भारतआ ब्रिटिशनि सिङावमोन बै समाव रोमनि राजा अगस्टास कैसरा इंलिशआव अगस्टास द सीजार बियो मोनसे गुदि हादोरावनो फोसावबायनो जे बयबो गाव गावनि मुंखौ लिरजानांगौ थारमाने जेनेरेल सेन्सास बियो बै समाव जोसेफ जाया मरियमखौ सोंनानै दोनदों बेखौ लानानै बियो गावनि मुंखौ लिरजानो थांबाय लिरजानो थांब्ला गावनि नोगोरा बेथलेहेमखाय बे गावा दाबिदनि जोलैखाय बे बेथलेहेमाव नाम लिरजानो थांबाय बे समावनो जिसुआ सारि जाबाय आरो बे समाव आलासि थाग्रा न'आव थावनि मोनैखाय मोसौ गवालियावनो जोनोम जानानै नावद्रा जेराव मोसौनो दाना होयो एबा गरायनो दाना होयो बेबायदि नावद्रा सायावनो जिसुआ सारि जाबाय होननानै जों फरायनानै मोनो थिग जिसुआ सारि जानाय समनि बाथ्रा बै समावनो मेन्दा लावखारफ्रा साफार फिल्ड एबा गावस्रा गुमग्रा फोथाराव मेन्दाफोरखौ बुथुमनानै हराव थानाय समावनो सोरगोनिफ्राय सासे आफा बिसोरनो नुजानानै बुंहैदों नोंसोरो दागि मानोना नोंसोरनि थाखाय गेदेर गाहाम खबर आं नोंसोरनो लाबोदों बे जाहैबाय दिनै दाबिदनि नोगोराव नोंसोरनि थाखाय पापनिफ्राय उद्रायग्राया सारि जाबाय बियो ख्रिस्ट फोरबो होननानै बुङो नोंसोरो थांनानै गथ'खौ नावद्रा सायाव जिजों मेरायनानै दोननाय नुनो मोनगोन ओरैनानै जेब्ला बुङो अब्लानो आरो हानजासे सोरगोदूत एन्जेल फैनानै बिसोर गोजौआव रोजाबबायनो मा होननानै जे गोजौसिनाव इसोरनि महिमा आरो बुहुमाव अनजानायनि पात्र अखमिया बाइबेलाव ऊर्ध्वलोकत ঈশ্বৰৰ महिमा आरो पृथिवीत प्रीतिर पात्र मानुবিলাকৰ মাজত শান্তি मानसिफोरनि गेजेराव गोजोननाय मानो होनोब्ला जिसुआ फैनाय लोगो लोगो इसोरा मानसिफोरजों बाख्नायजानाय जासिगोन आरो पृथिबियाव मानसिफोरनि गेजेराव अनज्लायनाय जासिगोन आरो मानसिफोरनि गेजेराव शान्ति जासिगोन बेखौ आरफोफोरा रोजाबफैनानै दसेनो बिसोर सोरगोआव थांबाय बुहुमनि गिबि केरल बियो फार्स्ट केरल इन द वर्ल्ड मिथिगौना जों जे बरदिननि सिगां न'खर न'खर थांनानै केरल रोजाबो बे मा बबेनिफ्राय फैदों आरफोफोरा जे जिसुआ सारि जाबाय बे बाथ्राखौ खोन्थाफैनायखौनो केरल होननानै बुंनाय जायो बैखौनो जों दिनै केरल होननानै न'खर न'खर थांनानै बिलिफाङाव रोजाबहैयो दा बरदिन सफाय सान्दि बेनिफ्राय बे जिसु जोनोम जानाय समावनो लोगो लोगो आरो मोनसे मिराकल जाबावदों आं मिराकलास फेस्टिभेल होनना बुङो जेब्ला मेथ्यु चैप्टर 2 verse 1 निफ्राय 12 सिम नायगोन अब्ला मा जाबावखोनो आरो बै समाव एक्सट्रा मोनसे अलंबार हाथरखि ओंखारनानै सानजा हादोरनि पण्डित गियानि पण्डितफोरा बे हाथरखिखौ नुना बिसोर बुजि मोनदोंमोन दिनै अल्ड टेस्टामेन्टआव जि बाथ्रा लिरनाय दङमोन जे पाप उद्रायग्रा सारि जागोन मानसिखौ पापनिफ्राय बासायग्रा सारि जागोन होननानै बियो सारि जाबाय होनना बिसोर बुजि मोनबायनो आरो बे हाथरखिखौ नायै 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 बेथलेहेमथिं फैबायनो बिसोरो जेरुसालेम सफैबाय जेरुसालेम सफैनानै बै समनि जिहुदिफोरनि राजा हेरदखौ सोंबाय जे जिहुदिफोरनि राजाया बहा सारि जाखो मानोना बिनि हाथरखिखौ नुनानै जों नागिरबोबाय थादों अब्ला राजाया सोमोनांबाय आं थासान्दि आरो सोर राजा थाबावनो हागौ बियो गावनि देशनि गियानि पण्डितफोरखौ लेंहरना सोंबायनो जे नोंसोरनि शास्त्रआव मा दङ मा लिरनाय दङ जे ख्रिस्ट एबा पापनिफ्राय बासायग्राया बहा सारि जागोन बिसोरो नायखांनानै गावसोरनि अल्ड टेस्टामेन्टनि जायखौ 700 BCआवनो सासे मिका अखमिया मिका होनना बुंदों इंलिसाव माइका बे नाबिनि गेजेरजों बुंदों चैप्टर 5 verse 2 आव दङ जे जिहुदियानि बेथलेहेमाव बा बेथलेहेम अफ जुदा बिसोरनि हादोरनि मुङा इंलिसाव जुदा होनो इजराइला डेभिडनि समनिफ्राय जाबोदों
नाथाय जेब्ला बिसोरो प्राय 600 BC-आव बेबिलनियानफोरजों बिसोरो एक्जाइलाव खानानै लांजादोंमोन बिनि उनाव जि हादोर सोरजिफिनदों बेखौ जुदा होननासो बुङो बिनि उनाव आरो जेब्ला 1948-आव इउएनअ आमेरिका ब्रिटेननि खावलायनायाव जि गोदान इहुदिफोरनि हादोर सोरजियो उनावसो आरो नामखौ इजराइल होफिनदों दा बे हेर'द राजाया बुंबायनो गियानि पण्डितफोरखौ थां नोंसोर नायनानै आंनोबो खोन्थाफै जाहाथे आंबो बेखौ खुलुमनो हायो होनना बेनि थांखिया खुलुमनाय नङा सोर राजा सारि जादों सोर उद्रायग्रा सारि जादों बेखौ फोजोबनायसो उनाव बिसोरो हाथरखिखौ नायै नायै जिसुखौ नावद्रा सायाव जिदों फानफ्रबना दोननाय मोनहैबाय आरो बिसोरनो बेनो धुना सना गन्धरसफोर दान होनानै जिसुखौ खुलुमनानै बिसोरो फैफिनबाय बिसोरनो सिमाङाव जेब्ला इसोरा नुहैयो जि लामाजों फैदोंमोन बे लामाजों थांफिननो नांलिया मानो होनोब्ला हेर'दआ बिखौ सिथारनोसो नाजादों होननानै जेब्ला सिमाङाव खोन्थायो अब्ला हेर'द राजाया एरखेनानै बिसोर गुबुन हादोरजों गुबुन लामाजों थांबाय होनना जों मिथियो बे मोनसे मिराकल दिनै होनफ्लांदों बरदिननि सानाव जानाय आरो गुबुन मोनसे मिराकला जाहैबाय भार्जिन बार्थ थारमाने हाबा जायालाबानो बिमा बिफानि सोमोन्दो गैयालाबानो जिसुआ सारि जानाय जेब्ला जों मेथ्यु चैप्टार 1:18-25 फरायगोन मेरिया प्रेगनेन्ट जानाय समाव बेनि सिगांनो जसेफआ बेखौ जेब्ला आस्थाम गानहोना दोनदों बे खोनानो मोनबाय जायखौ आं हाबा खालामनो थांगासिनो दोङो बे आइजोआ प्रेगनेन्ट दा बोरै समाजनि सिगाङाव बेखौ आं आजावनो हागौ बेखौ गारनायानो मोजां जागोन ओरैनो जसेफआ सानबानो सोरगोनि आरहुआ बेखौ सिमाङाव बुंबायनो बोले जसेफ नोङो बेखौ आजावनो गिनो नाङा मानोना बिनि गोरबोआ गोथार जिउमाजोंसो जादों बियो सासे फिसा हौवा सारि जागोन नों बिनि मुं गाहाम रादाबा नोंथांमोननि जिउआव मोनसे सोलायनाय बासायनाय लाबोयो बे गासै बाथ्रानि गेजेरजों इसोरा आशीर्बाद बयखौबो आशीर्बाद खालामथोंसै हामबायसै